रायजो राजा आइ आफा नोंथांमोन खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेराव चेनेलाव बरायनाय थाबाय गोबां दुखुनि बाथ्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि थासारिया जागासिनो दङ भिडिअ क्लिप्सखौ आं नोंथांनि सिगाङाव होनानै होबाय एसे बाट आं नोंथांनि सिगाङाव माखासे बाथ्राफोरखौ बुंग्रोना लानि आरो बेनि गेजेरावहाय आं नोंथांनि सिगाङाव बे बाथ्राफोरखौ एक्सप्लेन खालामनानै होगोन जाय बाथ्रा जे दिनैनि भिडिअ बानायनाया स' मैना ब्रह्म आब'आ थांनाय 23 नभेम्बर बेवहाय बे समनिफ्राय गोमानानै दङ माने बै दिननिफ्राय 23 नभेम्बरनिफ्राय नैबे कनन ब्रह्म ब्र बुंहरनाय बायदिब्ला खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बिएम चेनेलाव बरायनाय थाबाय रायजो राजाफोर जोंनि बिएम चेनेला रियेलिटी बा ट्रु माखासे रियेल स्टोरीखौ लानानै फैयो नोंथांमोना नुगासिनो दङ दानि ससे बावै क्लिप्स आङो होनानै होदों बे मानसिया मा बुंनो थांदों आरो मा बुंदों आं बेखौ सिगांग्रो एक्सप्लेन खालामनो हानि एसे आरो बिनि गेजेराव माखासे फुल भिडिअखौ आं होनानै होनि बिथांनि मुङा जाबाय कनन ब्रह्म बिथांनि हिनजावनि मुङा जाबाय मैना ब्रह्म बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 2 नं बेरगावनि होनना बुंदों बिथांनि बुंथेब्ला बिथांनि हिनजावा सासे हौवाजों थांदों आरो बे हौवानि फट'खौबो आंनो हरदोंमोन बाट आं बुंबाय कि जों जानला मोनला मालायनि हौवानि फट'खौ होनो हाया बाट नोंथांनो जुदि कनफार्म जुदि दङब्ला माबा मोनसे प्रुफ दङब्ला येस डेफिनेटलि नोंथाङा एफआईआर होयोब्ला जों बे भिडिअ बे माने फट'खौ होनो हागोन जुदि एफआईआर होनाय जायोब्ला नोंथाङा जुदि एफआईआर होदोंब्लासो दै उइदाउट एफआईआर आं बे फट'खौ होनो हानाय नङा बे बाथ्रा बुंदों स' बे भिडिअ बानायनाय जाय हरदों बे भिडिअ बानायनो हरदों बा बे भिडिअ जाय बुंगासिनो बे मुङा जाबाय कनन ब्रह्म बिथांनि हिनजावनि मुङा जाबाय मैना ब्रह्म बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि 2 नं बेरगावनि थांनाय 23 नभेम्बर खालिनिफ्राय बे मैना ब्रह्म माने बे ब्रादारनि हिनजाव आं बेखौ बाजैखौनो होनना बुंसै बाजैया गोमानानै दङ थांनाय बा आं आब'बो नाबाय नङा होमबा स' बिथाङा गोमानानै दङ बाट गोमानाय माने बिथांनि हौवानि बुंनाय मथेब्लाथ' बे हिनजावा गुबुनजों थांदों होननानै बुंदों आरोना स' बिनिखायनो आङो रिक्वेस्ट खालामो बे बाजैखौ नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांनि हौवाजों फैफिनदो अननानै रायजो जानाया खेला नङा बेसेबांबा माने मानसिफ्रा माने मोजां संसार जानो नाजायो मोजां नों बेबायदि हौवा मोननो लुबैयो जेरै दा नोंनि हौवाया खस्थ' खालामनानै नोंखौ नायहरो बा खस्थ' खालामनानै संसार जानो नागिरदों नोंजों आरो खस्थ' खालामनानै जिखिनि फिथाइ मोनो बेखौ नोंनो हरदों आरो लोगोसे दायो नोंखौ नागिरदों नों गुबुनजों थांदों बोराबनानै बाट बिनि गेजेराव संसार जानायावहाय नांलाय खमलाय जाखायो आं बे बाथ्राखौ गले गले बुंबाय थागोन आरोना रायजो राजाफ्रा अननानै भिडिअखौ माने शेयार खालामना होबानो जाबाय आरो बिथांनि बुंनाय फुरा क्लिप्सखौ नायबानो जाबाय आरो आं लोगोसे स्क्रिनावहाय बे मैना ब्रह्मनि माने सावगारिखौ होनानैसै मैना ब्रह्म बाजैनि सावगारिखौ होनानै होनोसै नोंथांमोना नुदोंब्ला खोन्थाहरबानो जाबाय आंनि नाम्बाराव हरनो गोसोब्ला 7740039057 नङाब्ला आं गाहायाव स्क्रिनाव नाम्बारखौ होना होखादों बे मैना ब्रह्मनि हौवानि नाम्बार कनन ब्रह्मनिखौ थेंक इउ सो माच नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोबदो दाखालि नभेम्बरनि 23/11/20 समबार बारायाव आंनि हिनजावा गावनि एकाउन्ट बानायनो होननानै थांदोंमोन नाथाय बियो दिनैसिम न'आव फैफिनाखै बिनि उनावहाय बेनाव बिबोनां सिख्लाखौ बुंलांदोंमोन बियो गथ'फोरखौ नायथ' आङो आंनि एकाउन्ट बानायनो होननानै थांदोंमोन नाथाय बे समाव मोनाबिलि जाबायमोन बे 5 रिंगायाव आंनि बिनानाव बिनि बिबोनाङा बेखौ मोनसे नम्बराव फन खालामदोंमोन नाथाय बियो रिसिभ खालामाखै आरो बिनि उनावहाय फन खालामबावदोंमोन बेखौ नाथाय बियो मबाइलखौ सुइच अफ खालामना जाबाय बिनि उनाव बिनि नाम्बारा जाबाय 6901656640 आरो मोनसे नाम्बाराव गले गले बुफिननाय जाबावदोंमोन बेयावबो रिसिभ खालामाखै आरो बिनि उनावहाय सुइच अफ खालामना बेखौबो लाबावबाय बियो बिनि मोनसे नम्बरा जाहैबावबाय 7099288357 आरो बिनिफ्राय आंहा सानै गथ'फोर दङ हौवासा गेदेरा जाबाय 9 बोसोर आरो उन्दैया जाबाय 3 बोसोर नाथाय बियो उन्दैया बिमाखौ गाराखै नाथाय बियो बिमाखौ नागिर मोनाबा गाबो बिमा गारै गथ'खौ बियो मा होनना गालांखो आङो
आंनि हिन्जावनि सिगाङाव आं थांगोन थारिखखौबो रायलायखाबायमोन। आङो दा नैबे डिसेम्बरनि 18 थारिखआव टिकेट बुकिं जाखाबायमोन, नाथाय बेजों आङो हिन्जावजों रायलायखाबायमोन। बेबो बुंबाय फैदो बिदिबालाय नोंबो टिकेट दानखाबायबा डिसेम्बरावनो फैदो होननानै आंखौ लेंहरबायमोन। नाथाय बियो लेंहरनानै बिनि अखानायैनो आंनाव फैसा बिहरबाय खुदिया लोमजाबाय थादों होननानै। नाथाय आं मा खालामनो, गथ'नि लोमजानायखौ आं खोनानानै आखाइयाव फैसा गैयाब्लाबो आं आंनि मालिकजों रायलायनानै 3000 फैसा एडभान्स लानानै बिनि न'आव फैसाखौ आं सोनानै हरबाय आरो बिनिफ्राय अखानायै बियो फैसाखौ बख'ना लानानै फैयासै आरोना। बिनिफ्रायनो दिनैसिम दिनै नै 25 थारिख जालायबाय, नभेम्बरनि 25 थारिख, नाथाय दिनैसिमबो बे न'आव सफैफिनाखै। दायो आं बेखौ गले गले फन खालामो, नाथाय बिनि सिमा मोननैबो सुइच अफ जानानै दङ। रेडि। बिनि थाखाय आं प्रकाश नार्जारीखौ रिकुवेस्ट खालामदों भिडिअ खालामनो थाखाय, नाथाय आंनि हिन्जावखौ आं मोनफिननो थाखाय। उन्दै गथ' दङ, बिमाखौ नागिरबाय थायो, बुरखायनो हाया रावबो गथ'आ रावजोंबो थाया, बिमाखौल' नांगौ होनना नागिरबाय थायो। आं रिकुवेस्ट खालामो प्रकाश नार्जारीखौ आंनि भिडिअ खालामनो थाखाय, जाहाथे सोरबाफोर नुदोंबा बे नाम्बाराव कल खालामहर। आंनि बे मबाइल नाम्बारा जाबाय 8792680925। बेनो जाबाय आंनि मबाइल नाम्बारा। बेवहाय प्लिज अननानै सोरबाफोर नुदोंबा खिन्था हरथार बे आंनि मबाइल नाम्बाराव। एसेनोसै रायजो राजा नोंथांमोन, खुलुमबाय।